sini dino busuk income tong saideman tibrasane saideman dino 250 কোটি টাকা ইনকাম তং টিপ্রাসারং নে dino 250 কোটি টাকা রাং দংমান বিসিং তিবো তাঙ্গি তিনি 1 কোটির মালিক টিপ্রাসা করে মাসাপানো dino 1 কোটি টাকা কোনো খরচা টিপ্রাসানি তিনি তাঙ্গি ইনকাম করে 250 কোটি টাকা তিনি dino ইনকাম তং রাবার হইতে মুইয়া ফালমা হইতে হ্যাঁ বড় ফালাই তো কাকে নিদার বড় পাইবি হাই কাই নং সগৈ মাংলা তে এক বছরিয়া 100 বছরিয়া 1 লক্ষ বছর তিপ্রাসা কমাই থাকবান সগৈ গলা কমাইছে থাকা নং বড় সগৈ জেনাইবা নিন সামুং দ কমান লাमा से खाइदोंले निन सामुं नों कमान लामा खाइदोंले नों आरो न बुनि बसनि दखानाव थिंगलाय जा आरो थिंगलाय जा कमानाय अटोमेटिकली कमानाय ताबुक जों बुनि लेबार खायना जराया सिनि 70% तिरपाखानि 70% जागा सिनि यागो खुटाफानो ताफानो सिनि यागो आबन बागैनो किसु टेक्निकल मेटार किसु हुइजाक माने आंनावनो तिनि साया जेहेतु म पाब्लिक फोकास जोंनि थांगानो आ हुइजाक मांनै आंनावनो प्रेसिडेन्ट थ्रुदो इम्पोर्ट खायनाय बागैनो तिनि समय दांदे तिप्रासा दुकान करिखाय आलादा बाजार फान पाइग्रा दे और जेतमान पाइतलांग्रा दे रिरब किसिम किसिम संलायग्रा दे जों व्यवस्था नालाय मिली मिली और तिनिनो कमिटि खानाय तिनिनो कमिटि खानाय साफ साफ दाम खायनाय Hingga website bagi tini bahaya hai video update ke dal tu pejak ke website thamel tai tai telunyo kam ke sai mangnai ba kam ke poji makna tini video bob hengno ke website tini video kam lain wana masih ya tam ne website sini service ji debroma saka sini ti prasar no lokiri ya hini eba bobai bono support klai ya hini belai no sini service ji debroma joli jaga tam mele sini ti prasar ni bagi nai belai no sam ga bo mi tongoi mase Oblono sini di berasal bono hamzong muria ini nai belaina joli jaga te amni ya gulo bos sini service di debroma saka sini di berasal no sini di berasal ne salo besek income eba besek kamai tong ini nai bos saka gai sini service di debroma saka sini di berasal ne salo 200 কোটি টাকা income eba kamai tong ini nai amno sini service di debroma joli jaga tam nule sini di berasal tabang sudrate 1 কোটি ni maling ni borok eba ngi maya ko ini nai belaina joli jaga sini service di debroma Paling kita sing bisi kok sewe hanya sing sini service di debroma ni mam ni bisi teba kong ni bisi tei sing kita kam ke kok khnai nyale ne tam oleh web sing tini chala hanya sini service di debroma belai no khaw do khunang jani ne belai no choli jaga paling kita sing bisi kok sewe hanya sing sini service di debroma ni mam ni bisi tei eba kok ni bisi tei sing kita kam ke bini kok ti kita kam ke khnai nyale ne ka bab sno bidino kita kam ke nai tong di itu samung bai sunung jaknai samung khalalai dini samung bufang kai bufang ni bothai mania abu phangno tori lognan bagi tam tam nangnai tei luna nangnai muiski rina nangnai abono bari gitingei जों abono pon musuk jaya jakhe khairina nangnai haike जों abono bothai mannai bole to tangi tini 1 কোটির মালিক তিপ্রাসা করে মাসাপানো dino 1 কোটি টাকা কোনো খরচা তিপ্রাসা নি তিনি tangi ইনকাম করে 250 যত বাড়ি বড় বুঝি হানানে বড় নাম করে তো তার ফাইদা দিছিল তিনি সার ফাইদামো Narai fight kamu, lama sekali dari sana fight kamu tahu. Jangan orang orang kalau orang ni jaga nama apa, hati kita fight kamu tahu. Ini narai kita fight kamu tahu mana? Dokter lama sekali fight saya. Lama dokter fight kau ni. Cuma orang tahu. Jangan apa kalau orang ni balik sana berikut ni jangan tahu. Tahan begini lagi saja sini goreng masalah naik. Ini atau saya asun bagi angkoyo. Balik lagi sampai, ya kan? Borong isaknan baik, borong sini ya beli dioi. Omah ini korupsi tak korupsi, sering mungkin di sini lekha sering dioi, bini itu satu tidak mau, ya tuh itu yang kayak ini borong sini saknan sini kai, kebang macam mana nubla kamu? Kau nari naik sini, dokter satu jabanan mana angkat saya silakan kau jalan. Kaisa meeting tangkai kaisa school ni pungo, kai pang pastor bersama ni, ang tinta pun bersama, hor tinta kan ang bersama. Engkai ekta thua hor ekta thua tinta wang besawa na bo regular mana practice
इनके ओ 2-3 मास सिगांनि साल' माइ फाटिंनायाबो बारा थांगिया फाटिंजानाय गलाया न आंनि हिसाब थाइमाने इनके डेलि न 13टा 14टा मिटिं दिनै दा गायसाबा गायनाय मिटिं दं होना आंबा साबो इनके आंनि मिटिं इनके आं एक्चुअली मिटिं खायनो बागै फाया जत जागानो मिटिं खायनो बागै थांगिया आंनिके सामुं जेंना नांनाय आं दिनै नंरा फायै बक बगैदारि थाङै सामुं याखै नंरा आं बुट फुननानै बागै फाया आंनि सामुं नांनाय इनके हायफानो बुइला मालाय माने किसिसा सिनालाय मुनि बिसिंतै पावथायजा थैजो सानानै आं जेंना आं नंगौ गन्डासरा दङ आं उसकुटि बाय फायो उसकुटि बाय फायो ड्राग्स एवारनेस केम्पिं रख खायथाङो साबाफोर दं साइमिया बासाफोर दंनाय रावथ' साइमोन ना यां तामु गंगानगर रग फल रग आं खायथाङा स्कुटि बाय फायो बिसिं रसे बादियाव खाबो अ ड्राग्स न पाइनन बागै आं केम्पिं खाय फायो इनके हुग्रब हाबै बिथिराव लांथाङो आं ओ खायसुआ फुलमा बिथि गोसा माने मलन दं हायके लांथाङो ओमफ्राय गन्डासरा आनि बाय गोसाम न इनकानो नंगौ ता गन्डासरा पिएसओ आनि बन्धु मासा दङ बेलाय बर' गाहाम लांदु किमा मरसम पुलिस बर'टा थानावटा बकरिखा बेलाय बर' गाहाम बानो सुबाव बिनर माइरक जायथाङो गन्डासरा गानि गोसाम न सामुं बुफांगायखेनो बुफांनि बथाय मानिया आबु फांनो टरिलर नान बागै ताम नांनाय तैलुना नांनाय मुस्किरिना नांनाय आबनो बारि गिथिंगै जों आबनो पन मुसुक जाया जाथे खायनो नांनाय हायके जों नङाबनो बथाय माननाय बोले ता बुफां खायरिका दिनि न बथाय आबु माया गाबो जेता कुबुय अ कुबुयनो केबो सिगार खायमिया दिनि न कायजाखा दिनि न बसामाया आबनि कायसा डेट दङ निन बरक यो प्लेन काय दंनाय निसिमी आलबायना जरा आलबायै हु खाय जानाय जरा नों जदि न सगै माया गाय नों फेलर नों आनसाक्सेसफुल जों ती आम कुठुक सारे कुठुक गरै सारे गरै बलं सारे बलं एबं जा जागा जिरखकाय खोनाया आ जागानि बरक जराजों सगैना नांनाय ने आंगाफोर प्रपोजाल दि माने आबो एक्सेप्ट निया इगे ताबो खाय साइमगा तिब्रासा डॉक्टर नि तिब्रासा नायजानान बागै सुर तिब्रासा डॉक्टर सिमि नांगिया तिब्रासा चानान बागै बो तिब्रासा फालनाय नांगौ तिब्रासा गारि कानान बागै बो तिब्रासा गारि काना नांगौ तिब्रासा कायजानान बागै तिब्राजों बोरै नांगौ हा तिब्रासा दा बाय बलंखना बागै दा पाइनाय के तिब्रासा दा टाकनाय नांगौ तिब्रासा दा फालनाय नांगौ तिब्रासा आलबायना हिके तिब्रासा आलबायना नांनाय हिके आबद बागै न अबो जों जत जागा सिनि बिसिङावनो अंना नांनाय सिनि बिसिङावनो अंना नांनाय हिके सिनि बिसिङावनो अंना नांनाय हिंखाय आबनो जों तामो खालायना नांनाय सिनि बिसिङै आबनो चाबै दलै सिस्टेमेटिकली सामुं खायना नांनाय आबन बागै जों सिनि बिसिङाव जों दै दनो नांनाय सिनि जों रांसारनि बान्दार रांनि बान्दार खालायना नांनाय सिनि दिनाव बुसु इनकाम दं साइडमान तिब्रासाने साइडमान दिनो 250 कोटी टाका इनकाम दङ तिब्रासारंने दिनो 250 कोटी टाका रां दंगन बिसिं थिबो तांनि तिनि 1 कोटी मालिक तिब्रासा करे मासापानो दिनो 1 कोटी टाका कुनो खरकसा तिब्रासानि तिनि तांनि इनकाम करे 250 कोटी टाका तिनि दिनो इनकाम दङ राबार हयते मुया फालमा हयते हा बर फालनाय दं हाय निजार बर पाइदि हाय काय नों सगै मांला ते एक बसरिया 100 बसरिया 1 लाख बसर तिब्रासा गमाय थांबा नों सगै गला गमायसे थाखा नों बर सगै जेनेबा निन सामुं द कमाना लामासे खायदोंमोले निन सामुं नों कमान लामा खायदोंमोले नों आरो न बुनि बसरनि दखानाव थिंगलाय जा आरो थिंगलाय जा कमानाय अटोमेटिकली कमानाय ताबुक जों बुनि लेबार खायना जराया सिनि 70% तिरपाखानि 70% जागा सिनि यागो ताकफानो सिनि यागो आबन बागै न किसु टेक्निकल मैटर किसु हुइजाक माने आंनावनो तिनि साया जेहेतु म पाब्लिक फोकस नि थांगोन आ हुइजाक मांनै आंनावनो प्रेसिडेंट नि थ्रुयै इंपोर्ट खायनाय बागै न तिनि समय दांदे तिब्रासा दुकान करिखाय आलादा बाजार फान पाइग्रा दे और जेतंगन पाइतलांग्रा दे रिरक किसिम संलायग्रा दे जों व्यवस्था नालाय मिली और तिनि न कमिटि खानाय साफ ताम खायनानै बागै तिनि नं ताम प्लानिंग आं नं प्लानिंग खानामान परसे आंगा हनाय आं तिनि तै और नोंफाय और सा नोंफाय आं कुन बहक दायाखौ सा सिमिसिखौ आनि गारि ड्राइभार ना बनो सिमिन किसा टिफिन खायदेका आं चाया कुनो बर बकुन चाया बक चाइसि दं ताबो गाबो हाय आसुनं सितो बाद बाकी तो सामु बायसो नुजागनाय सामु खालाय दिनि माइक अफ खायो जों सामु तांलायसिनाय आसुनो हामबाय